आंनो मा खोनासंहोनो सानदों दोंसे मेथाइ खोनासंहोदो आङो आलायरननिखौनो दोंसे दामना होनोसै दे आं दोंसे दा दामनानै होबावनोसै आङो बेहेर सावथुननि ओरै ससे दामना होगोन दे बाथ्रा मिथिनो लुबैदों नोंथांनियाव जेब्ला दुखु गाबनाय माबा मोनसे जेंनाफोर फैयो अब्ला बे दुखु दाहाफोरखौ नोंथाङा
बोरै रेजें खालामो? दा बे दुखु दाहाखौ माखासे गावनि गोसोनिफ्राय खामानि मावनाय आरो माखासे गावनि मोजां जाफुंनो थाखाय बेफोरखौहाय गावनि आखुथाय आखलजोंनो दावगालांनो नाजानाय बे जिनिसा सोमजिहोनो हायोबा मोजां आरो गावनि नाजानायजों गावनि दावगाफुनो बा मोजां खामानियाव आगान सुरलांनो बे जिनिसखौहाय गाव गावनो एसे आवगायलांनो हायोबा बा नाजानायजों लोगोसे दावगालांनो थाखाय गावनो गाव नाजालांनांगौ आरो दुखु दाहायाथ' फैगोन आरो थांगोनबो दुखु दाहाया बयनावबो थाखायोखा दा बे दुखु दाहाफोरखौ रेजें खालामनो नोंथाङा मिउजिकनि सहायफोर लायो नामा? दा दुखु दाहायाथ' एखमबा मिउजिकजोंबो थांफानाय जाहैबाय आरो खामानि मावनायजोंबो थांफानांगौ जाहैबाय दा बेनि बेलायाव मिउजिकजोंबो सम जाहैबाय आरो खामानिजोंबो गावनि आखाइनि आखुथायजों खामानि मावनानै बे जिनिसखौ एंगारहोनाया मोजां जाहैयो। फार्स्ट फिल्मावहाय मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक होनाय जाहैदों बर'नि अर फिल्म दंमोन अर औ बहायहाय बेकग्राउन्ड मिउजिक होनो लेंनायलाय आं बहाय बेकग्राउन्ड मिउजिक होदों मुनजिलदानि ओमफ्राय राजुनिमोन बियो मोनसे फिल्माव आरो खामानि मावबावदों आङो बेयो जाहैबाय हाजो खर'नि मोगथांखोर खोनासङै सल' बे फिल्मावबो आङो बेकग्राउन्ड मिउजिक गिटार प्ले खालामनो मोनदों आरो किबर्डबो बहायनो प्ले खालामदों आङो। नोंथांनियावदि जि गिटारनि इन्सट्रुमेन्ट बेजों लोगोसे बायदिसिना नांगौ इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेखौ नोंथाङा गावनो बायदों? बेखौथ' आंनो सोरजिनाय जाहैबाय आरो बेखौ खस्थ' मस्थ'बाबो जोबोद खस्थ'यै बायनाय जादों बेफोर जिनिसखौ आङो बहायनो माखासे मानसिफ्रा आंनावनो मेथाइ खनग्राबो सोलोंफैनानै थाङो आरो बिनिहायनो मानसि रोङैनो थाङो आंहाथ' ओरैनो माखासे ओरैनो जास्ट फोरोंनाय ओरै खालामलांनांगौ होननानै आं थिनहरनाय जायो आरो। नोंथाङा गावबो फोरोंनो मोनदों? औ आं फोरोंनो मोनदों। औ फोरोंनायावथ' नोंथाङा फैसा लाया? फैसा लानाय जायाखै। आচ্ছা उन्दै गथ'फोरनि थाखाय नोंथाङा मा बुंनो सानो? उन्दै गथ'फोरनि थाखायथ' सोलोङोबा मोजां एसे बेफोरबादिखौ लाखिलाङोबा जोबोद माने गाहाम जालाङो आजिखालिथ' नांगौआनो बेफोरबादिखौ। नोंथाङा माब्ला समनिफ्राय गिटारखौ दामजेननाय? उन्दै समनिफ्रायनो गिटारखौ सोलोंबोदों। गिटाराथ' एक्सुवेलि वेस्टार्न मिउजिकसो बेखौ आङो उन्दै समनिफ्रायनो ट्राइ खालायै दासिमबो दैदेनगासिनो दं आङो बे गिटारखौ आरो आङो दासिमबो बेखौ मोजांनिफ्राय मोजां साक्सेस खालामनो थाखाय नाजागासिनो आरो गिटारा जाहैबाय बहाय नैबे गासिबो बहाय सुर ताल गासिबो थाजोबनाय जाहैबाय बहाय दा बेखौ मोजां सोलोङैनो आक्रमन खालामनानै बहाय मा दङ बहाय सुरा मा गोग्लैया बेखौ गासिबो ट्राइ खालामनानै बेखौ सुरखौ दांनानै दामनाय जायो आरो। बबे फोथाराव नोंथाङा खामानि मावखो? आङो उन्दै समावनो आरो आलायरननि फिल्मावहाय खामानि मावफानो मोनदों आङो। भुटानाव थांनायाव बे लद्रायाव आंनि बे दोंसे मेथाइ होननाय जायगायाव बे लद्रायाव लाहैनाय जादोंमोन बे शुटिंखौहाय जों उन्दै सम आरो बे समनिफ्रायनो आं कालचारनि बे माबाखौ हारिमुखौ मोजां मोनग्राखा आङो दा बिनिखायनो सोलोंनो गोसो जायैनो आं गिटारखौ दांबोनाय जादों आरो। जों मिथिगौ मानसिनि जिउआव दुखु गाबनाय बेफोर फैफाखायो आरो बेफोर पार्ट एन्ड पार्सेल नाथाय बेफोरखौ जोंहा रेजें खालामनायनि मोनसे बिजों दङ
जोंनि दुखु जोंनि गाबनाय बेफोरखौ जोङो रेजें खालामनो हायो जोङो खामानि मावनानै मोजां खामानि मावनानै जों रेजें खालामनो हायो लेखा फरायनानै जों रेजें खालामनो हायो मिउजिक खोनासंनानै जोङो जोंनि गोसोनि जि दुखु दाहा बेफोरखौ जोङो खम खालामनानै रेजें खालामनानै जों रंजानो हायो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो क'क्राझारनि सासे जे मिउजिशियान निखिल बसुमतारी बिथांनि जि रोंगौथि बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय बिथाङा जोंनो आलायारन आरो बेहेरनि दोंफा दोंफा मेथाइनि सायाव मिउजिक दामनानै गिटार दामनानै जोंनो खोनासंहोबाय बिथांनिसिम आं साबायखर थाबाय बिथांनि जोनोमा क'क्राझारावनो जादोंमोन आरो बिथांनि सोलोंथायाबो क'क्राझारावनो जादोंमोन जोंनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायजों लोगोसे माबा मोनसे को-कारिकुलार एक्टिभिटिस लाफानाया जोबोरै गोनां बे को-कारिकुलार एक्टिभिटिसआ गेलेनायबो जानो हागौ मेथाइ खननायबो जानो हागौ बा दामनाय देनायबो जानो हागौ दा बेनिखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ आं खावलायदों जाहाथे जोङो ओरैनो थानाय समफ्राव माखासे को-कारिकुलार एक्टिभिटिसखौ जोङो जाहाथे सोलोंनानै जोङो रंजानो हायो